रैखा खालामफैदो आंखौ सोरबाफोर दङबा आं थैसिगोन थाबैनो आंखौ रैखा खालामफैदो रैखा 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 मा इसोरा आंखिनि बेलाय हाफाङालाय माबायदि बेरे बाहायाव आखाइ होनानै लाफ्लांखो आं बासायफैदो आंखौ सोरबाफोर दङब्ला बासायफैदो बापावै न'आवलाय रावबो गैया नामाब्रा नारजिबो दं हाफां न'आव मानसि दंना गैगोना गैयाब्रा दङ फै हाबफै फै जिरायफै होद आं जिरायनो फैयाखै अब्लालाय मानि थाखाय फैदों माबालै बे दुरान्ड कापनि टिकेट दङना गैगोना गैयाब्रा नोंनाव गैया मानोमोन माने बे दुरान्ड कापनि टिकेटखौ ना अमा बेदर गोरानजों लाइ बिलाइ होफानाय बायदि बे टिकेटखौ होनानै फ्राय एवनानै आङो जौजों लोंगौमोन मिथिबाय टिकेटखौ मानो नांगौ जायो फुटबल नायनोब्रा फुटबल आच्छा टिकेट गैया आंनाव नोंनाव मानो गैया जानांगौ जाखोब्रा एसे गोजौ थाखोनि मानसिना नोंबो सम गैयालै आरो बेबो बेसेबांबा गोजानाव थांनानै नायहैनो बेनोथ' जादोंब्रा टिकेटखौ फ्रियाव होबाय दा जों गुबुन डिस्ट्रिक्टनिफ्रा बा आउट अफ बड'लेण्डनि मानसिफ्रा बोरै क'क्राझाराव थांनानै टिकेटखौ फ्रियाव लायनोब्रा टिकेट मोननाय मोनैनि खोथाबो दङना बेनिखायनो टिकेटखौ अनलाइनाव होबाबो जाथारोमोनलै साला फ्रियाव टिकेट रानलाना होलानानै दा जों गोजान मानसिफोरा बिराद जारला जाबायना मा खालामबावनांगौ जाखोलै बेनोथ' जादों धेमाजि डिस्ट्रिक्ट लखिमपुर डिस्ट्रिक्ट सनितपुर डिस्ट्रिक्टनिफ्रा बोरै नायहैनो दा आरो जोंनाथ' एसे गोजानबावसो खाथि खालानि डिस्ट्रिक्टनि मानसिफोराबो मोनदों जानो मोनाखैना बेनिखायनो नों मबाइलावनो नायदोब्रा है साला मानो मबाइलाव नायनांगौ जाखोब्रा जायगायाव नुनाय बुस्थुखौनो जुदि मबाइलाव नायनांगौबा मा जानांगौ जाखोलै है क'क्राझारावसो हा बायना लाहैनोसै खोमालै आंबो आरो थाहैनोबो सुखुनाय नङाना क'क्राझाराव आरो माबोरै थाहैनांगौ जाखोब्रा क'क्राझाराव माथो बर'फोरासो बांगालफोरजों बुजालाबायो आच्छा बे मोसौ सिखाव होननानै खावनानै बुजानाया हा माथो जोंनि बर' मानसियानो गावनि जायगायावनो गावनि मोसौखौनो मोसौ खावदों होननानै बेंगलिफोरजों बुजागुलायनाय जाबाय बोरै जानांगौ जाखो बबेथिं थांगोनथाय आं बुजिनानै मोनलालै बे जोंनि बर'नि खाफालखौ नों आं सासेयाल' सानबा जाया ससियेल मिडियायावल' गोब्रामबाय थाबा जाया खौसेथिया एकदमबारे थैनिफ्राय फैथारनांगोन अब्लासो जागोन जोंना गासैबो खुगायावल'सो नङा होमबा थै रोदा रोदा बर'नि थाखाय जांख्रिखांनाय बयबो बर'नि सायाव गोब्राम गाबखांनाय जानांगोन अब्लासो जोंनि बर'आ मोजां लामायाव फैगोन नङाबा बेफोरबायदिनो बुजाबाय थागोन हा माथो बिथिं दुरान्ड कापनिसो दावराव दावसि बिथिंजाय बर' फिसाया बुजानानै मा जानानै दं रावबो तालखौनो लालायला माथो जुदि गुबुन जाथिनि मानसिखौ बर'फोरा बुङोमोनलाय बा नेसनेल मिडियायाव मोनहैयामोन नामा बर'फोरा आमुक थामुक बर'फोरा तामुक आमुक होनलायलायनानै ओरैनोबा जोंना आसामिस मिडियाफोरा मोजां खामानि मावनानै दिन्थिब्लाथाय आसामनि फिसा जालायथारो गाज्रि खामानि मावनानै दिन्थिलाय बर'नि फिसा जालायबावो दाखालिसो सानै साथामसो भाइराल जानाय सिख्लाफोरखौ नुदों आं मोनसे निउसाव मा होननानै बुंदों मिथिगौ ना बर' सिख्लाफोर होननानै बुंदों बे खेथ्रआवबा मानो आसामनि सिख्लाफोर होननानै बुङासै बिसोर बेनोथ' बेफोरबायदि पार्सेलिटियाथ' खालामजाबाय थाखागोन जों बेनिखायनो गासैबो मानसियानो गुदुं जानांगोन गावजों गाव बुलायनाय गावजों गाव थैलायनायखौ दोनथ'नानै खौसेथि जानांगोन बर'आ खौसेथि जानाय नङालै नारजिबो दं एकदम रोखा खोथालै नारजि भाई आं बर'नि खौसेथिखौ नुहुरला माथो नुहुरला आङो बर'आ जे खौसेथि जागोन बेखौ नुथारला नै दाबो दुरान्ड कापाव सिगांग्रो सावहोग्रोखायो बर'आ जेनबा हामगौ होननानै बर'आनो बर'खौ सावहोयो आरो थारैनो जेनमारबायसो राजस्थानजों बर'आ दा बेखौ लानानैनो ससियेल मिडियायाव जि खुसि खायफाया जेनमारबाय हामथारबाय होननानै होमबा आं मा गोसोयै बुंगोनलै नारजि बुदां बर'नि खौसेथिया बिराद स्ट्रं होननानै आं बोराय बुंगोन मालाय हारसा बांगालफोरासो गावसोरनि जाथिखौ माबा मोनसे खालामबा लैहोर जि गोरा जायो मालाय हानजा बिराद माबा गोख्रों जायो जोंना मोनसे खेला गेलेबाय बेखौनो लानानै दावराव दावसि साव होला होलि बेनिखायनो आङो खौसेथिखौ नुहुरलालै गावजों गावजोंसो गोरा जालायलायो जोंना बर'फोरा मालायफोरजोंबा नुवाखै माबायदि इनायाव नागार बुथार जालाबायो आं हले देनां थैनाव जिबाथाय जोंनि भारत हादरावनो दावजिथोंलै सानख'हायै धोरोम सानख'हायै कालसार सानख'हायै राव बयबो गावबा गावनि हारिखौ देरसिन सानो बयबो गावबा गाव धोरोमखौ मोजांसिन सानो बेनिखायनो फैगोन जोनोमाव भारत हादराव दा जोनोम होथोंलै आंखौ जोंबाय आं बेफोरबायदिखौ नुनानै बोरै बेफोरबायदि बुजालाबायनाय जाखो आरोबा मा जाबावनांगौ दं आंबो बर' हारिनि फिउचारखौ गोजों जागोनखौ एसे खमसो नुहुरबाय थायो मालाबा बुंबा दा माखासे मानसिफोरा गाज्रि मोनगोन नाथाय खोथाया बेनो सैथो बांसिनसो जोंनि हारिया गोदोलांगासिनो दङ बर' हारिया एसे हाइलाइट जादों होननानै बुङोब्लाबो बेफोरबो मोनसे बिजनेस टाइप बायदिसो जाबाय जेरै हमनानै ला एलबामफोरखौनो साननानै ला आं नोंखौ मोजां मोनो होननाय मोनसे एलबाम दं ना हेलिनानि बे मेथाइआव माथो लारि मोनसेल' बर'नि सोदोब हाबनानै दं माखासेयाथ' आसामिसनि गोजासो नङा होमबा थ' बेखौनो जोंना बर'फोरा बिराद गोजोननाय लायो बा बर'फोराबो बिदियाव ओंखारबाय नाथाय बुंनो थाङोब्ला बिजनेससो बेफोर जोंना बर'नि थाखाय जेबो माबा जायाखै
अब्लाबो मिउजिक इन्डास्ट्रियावबो बर'खौ एसे एनै दिन्थिनायाबो गाज्रि बाथ्रा नङा, मोजांसो। थेवबो जोंनो गासैबो बिथिङावनो मोनसे प्लेटफर्म नांथारगौ। अब्लासो जों मोनसे गेरेमसा महरै मोनसे हारि बायदि सिनायजानो हागोन। माथो बेखौनो सानो आरो बियो मालाबाबो जानाय नंला बायदि मोनबाय आं। ओइ थादोलै नारजि बुदां, आं बिराद खर' गुदुं जाबाय। माथायानो खामानि होला आंना। दुरान्ड काप नायनो थांनो साननायाबो टिकेटनि थाखायनो थांनो मोनला। आच्छाथ' आंबो थांफानोसै। मायाव? खामानियाव। आच्छा, नों LIC आव फैसा दोनग्रा दोनलाब्रा? थु बेफोरखौ उनाव रायलायगोन। आच्छा दे। आच्छा दाउखा बेथा, मा जानो गोसो अर्डार खालामदो दे। बिनि उनाव सानैजों शपिं खालामहैनोसै। आफा, दिनैलाय मानि एसेबां खुसि जादों? हाब, नोंनि खुसियावनो आंनि खुसि दङब्रा दाउखा बेथा। बेनिखायनो नोंनो दिनै मा नांगौ बेखौनो होगोन आं। खालि नोंल' बै हिनजावफोर बायदि रिल्स बानायनायखौ ज्राब दोनदो आरो। आफा, नों आंखौ बेखौ बुंनोसो फुस्लायनो फैदों आरो? फुस्लायनो फैयाखैब्रा। खालि नोंल' स्कार्ट गाननानै रिल्स बानायनायफोरखौ ज्राब दोनदो दे। आं माबाफोर गोरोन्थि मावदों नामा? मावाखै ना। लड़की का ड्रेस पहन के रील्स बनाया तो क्या हुआ? दिल तो अच्छा है ना? अरे हम काला हुआ तो क्या हुआ? फिर भी दिल तो गोरा है ना? औ बेथा, औ बुजिदों आं। नोंनि गोसोआ ओरैबायदि साफा, नाथाय गुबुना गाज्रि नुगोन ना। आफा, आं गुबुननि साननायखौ खोनासङा। गुबुननि बुंनायखौ खोमा होनाङा। गुबुना मा सानो बेफोरखौ जेबो साननाङा होननानै। बुंनांगौ जायो बेथा, बुंनांगौ जायो। अब्लाबो बेफोरबायदि आखुखौ सोलायदो नामा बेथा? मानसिफ्रा हिज्रा होननानै मिनियो। आयौ, दाउखा राजाया हिज्रासो होमबा? सोर बुंदों आंखौ हिज्रा होननानै? आं हिज्रा नङा, आं गेसो, गे। आंथ' नोंखौ हिज्रा होननानै डाइरेक्टलि बुङाखैना। नोंसा आफायासो बुंदों मानसिफ्रा हिज्रा होनगोन होननानै। आरो आंबो मिथिखागौ दे हिज्राया माखौ बुङो आरो गेया माखौ बुङो। वाह, बिराद गोरोंथार माथोलै दानि गथ'फोरालाय। गोबाङानो गेफोरखौनो हिज्रा होननानै सानो। मानो होनोबा हिज्राया एसे बेलेग जायो आरो गेया एसे बेलेग जायो। जोंनि समाजनि मानसिफोरा गेया माखौ बुङो, हिज्राया माखौ बुङो बेखौ दासिमबो मिथिया। बेनिखायनो मानसिफोरा गेफोरनि साननायफ्रा माबायदि, हिज्राफोरनि साननायफ्रा माबायदि बेफोरखौ गुगोल खालामनानै एसे नायनांगौ। जेरै जोङो गुगोलफोराव बोथोरनि सोमोन्दै नायो, गाबोन अखा हागोन ना हाया बेखौ नायो, बा माबा मोनसे बुस्थु नुयोब्ला जों गुगोलाव थाब सार्च खालामनानै बिनि बागै मिथिनो लुगैयो। थिग बिदिनो गेफोरनि सोमोन्दैबो मिथिना लानाया मोजां। नङाबा मानसिफ्रा गेखौनो हिज्रा, हिज्राखौनो गे होननानै बुङो। आच्छा, आंबो बारा मोजां मिथियामोन ना। खोनाबाय आफा? जोंलाय बेसेबां मोजां मिथियो गे आरो हिज्रानि डिफारेन्सखौ। नंगौ बेथा, बेफोरबायदि मिथिना थानायाबो जोबोद मोजां। गोदान नलेज मोनलायबाय आं दिनैसो, बेसेबा गोबावनि उनाव। आच्छा बेथा, दे मा जानो अर्डार खालामबानो जाबाय। थांलाय मा दङ नाहैलाय। आच्छा जोंलारि फिसा, मानो फैदोंमोन नोंलाय? नों मिथिखायो आं मानो फैदों। नोंनाव फैसा लांनो फैदों आं। जोंलारि फिसा, बेफोरबायदि फैसाखौ बिनो हामालै। खेबसे बिदों, खेबनै बिदों, बार बिजाया मिथिबायना। आरो फैसाफ्रा ओरैनो फैयालै, खामायनानैसो फैयो। आं मिथिया, जुदि नों आंनो फैसा होआ, आं नों जे सिख्लाफोरजों लाइन मारियो बेखौ खोन्थागोन आं। हैद हामालै, नोंखौबोथ' खोन्थानो हायो ना नोंसा आइ आरो आफा नोंबोथ' सेंग्रा गोसो थोयो नङा होमबा? जोंलाय गोसो थोखागोन ना। आरो नोंनि फिसालाफोराबोथ' गोसो थोयो, फिसाजोआबो। होमबालाय आं मानो गोसो थोनो मोना? आंथ' सिख्लासो ना। मासे खुगा गोसालै। सोमसुनि फिसाजो नङाबा दोखो रायगौमोनलां। मा सानखो? आंनो फैसाखौ होगोन ना होआ नों? होगोन दे, नाथाय नांगौ समावल' होगोन आं। माबा मोनसे गोनांथार जायोब्लासो, ओरैनो बिबानो होनो हाया आं। ओमफ्राय दा बुंलाय, मानो नांगौ नोंनो फैसाखौ? मबाइलाव रिचार्ज सोनो आरो देलायग्रा बायनो आरो सेन्देल गोदान बायनो। आच्छा जागोन दे, आं होगोन नो फैसाया। थेंक इउ। आं थांनोसै। इन्जय योर डे। इन्जय योर डे? आंनि खर'खौ जाना गारनानै साला खरानो खामानि होलालै आंना। मा जाबावनांगौ जाखोब्रा? हैद, मा जाबावनांगौ जाखो? आफा, आं अर्डार खालामबाय। थेंक बेटा, थेंक। आदा, बाजै। मा जाखो दावदै? मानो गाबदों? बाजै, आंनि आलमारियाव दोननाय सनायानो गैला। आंनि हाबायाव गाननो होननानै दानाया गैला बाजै। आयो, बोरै गोमानांगौ जाखो? बहाबाफोर दोनफ्लांदों खोमा नों? बाजै, आं आलमारियावनो दोनबाय थायो। बेखौ सोरबा खावनानै लांबाय। नों मोजाङै नागिरथारबाय आरो? औ बाजै, आं मोजां नागिरदों। गैया बाजै, सोरबा खावनानै लांबाय। बे साम' खिंखिरिया फैबायना फैयाखै? गैया, आं बाजै साम' खिंखिरिखौ मैयानिफ्रायनो नुवाखै। बेसो खावनानै लाङाखैथ'। जाबा नांगौ बाजै। सनाल' नङा, डायमन्डबो दङमोन। डायमन्डनि मालायाबो गैला बाजै। आयो, डायमन्डनि मालायाबो गैला होमबा? बेथ' 50 लाखनिसो डायमन्ड नङामोन होमबा? औ बाजै, आदाया होनाय फैसा, नों होनाय फैसा, आइया होनाय फैसाजों आङो ज' मिलायनानै आं डायमन्डनि मालाखौ दाहोदोंमोन बाजै। आयो, इसिबां दामि डायमन्डनि मालाखौ बोरै खावनानै लांखो बेलाय? बेनो खाथार, बे साम' खिंखिरियानो खाथार। मा जाखो साम' खिंखिरिया? बाजै, आंनि डायमन्डनि
बेखायनोथ' खावग्राया मालाय गोमानानै थाहैबाय आं बुंखादोंमोन ना नोंसोरनि सिगाङाव साम' खिंखिरिया मोजां नङा होननानै साम' खिंखिरिया न'नि गारिखौबो गंसे लानानै थांबाय मैयानिफ्रायनो नोजोर होगासिनो दङ बे अमा राजाया टेनसन जाबाय थानायखायसो आं जेबो खोन्थायाखै आरो नोंसोराबो टेनसन जाबाय थायो नालाय आं जेबो बुङाखै आयो दा मा जाबावनांगौ जाखो दे मा लांखो बेबा न'निफ्राय आंथ' गाननानै लाखादोंहाय नै खावजानो गिनानै हाबानि खोथाखौ सानदों ना र' मानसिखौ नायगिरगोरनि आरो मानसियाबो सोरबा हौवाजोंसो लाखानानै खारबायनो सोरबा हौवाजों थांबाय औ सोरबा हौवाजों थांबायनो आयो बे न'खरनि धोन सम्पतिखौ लानो होननानैसो अमा राजाजों फैफिनदोंमोन ना मादोंमोन बेलाय दा अमा राजाजों लोगोसे जोंहाबो साजा मोनफाबायना खारो खारबानो जाबायना बे दाउदैनि मालाखौलाय मानो लांफानांगौ बेलाय आं दा मा खालामबायनांगौ बाजैमोन बांद्राय सिन्था खालामनाङा दे मानि सिन्था खालामाहाय इसिबां दामिनि डायमन्ड गोमादों बेबो नंगौ अमा राजा फैबा खोन्थाबानो जाबाय माबा मोनसे खालामगोन बियो आंनि मालाखौलाय मानो खावनानै लांनांगौ बियो आं हाबायाव माखौ गानबावनांगौ बाजै दे हाबायाव माबा मोनसे जागोन थेवबो इसिबां दामि बुस्थुखौ खावनानै लांनाया बे साम' खिंखिरिना जाथाराखैना मा जालायखो मानि मोदै ओंखारलायखो नोंहालाय ना टफिरा माथो माबा होनहरलायबाय बाजै साम' खिंखिरिया आंनि मालाखौ खावनानै लांबाय आदा आंनि डायमन्डनि मालाखौ धोद मा जानला मानला दाय हमलाबायोब्रा साम' खिंखिरियालाय मानो नोंनि मालाखौ खावनांगौ जाखो नोंनो मोजाङै दोनाखै खोमा आं मोजाङैनो दोनदों आदा आं दोननाय जायगायाव गैया मोजाङै मेगनखौ हुब्ले हुब्ले नायदोंना नायाखै नोंलाय नायदों आदा नायदों मोजाङै मेगनखौ साफा खालामनानै दैजों सुस्रालायनानै नायदों आं आच्छा हा गावनि सना फिथर हिन्जावखौलाय बहाथो गाज्रि होनजानो लुगैनो बेलाय हिन्जाव मैयानिफ्रायनो गोमानानै दं फात्ता गैया बेहा गारिखौबो गंसे लानानै थांबाय मा नंमारगौ नामा साम' खिंखिरियाथ' आंनिफ्रायबो 10 लाख फैसा लादों बिउटि पार्लारखौ एसे बारायहोनो होननानै मोजांथार खोनाथारदों माथो हिन्जावनोबा 10 लाख गोजोन फैसा होनो हादों फिसालाया बाइक गंसे बिनायखौनो होनो हायाखै आरे बे 10 लाख फैसा होनायखौ इनभेस्ट खालामनाय होननानै बुङोब्रा बिजनेसनि थाखायसोमोनब्रा हांग्रोमोनदि बे मावराजायालाय सिख्लाफोर फथायनोल'सो लानो नागिरनायालाय बेनिखायनो बिनो होआखैब्रा आदा आंनो मालाखौ नांफिनगौ नङाबा आं हाबायाव माखौ गाननो र' साम' खिंखिरिया नंमारगौना नंमारा बेखौ ताल लानांगोन मा नङा जानो न'खरनि बुस्थुफ्रा गोमाजोबबाबो नों फोथायनाय नङा नामा मा न'खराव साम' खिंखिरिल' दङ नामा आरो बिराद मानसि दंबावो ना बिदिसो होनबा माथो फैसा बिनाय मानसिया जोबो नामा थाखा बिनाय मानसियानो जोबो नामा बिसोरनो खावदो जानो हागौ साम' खिंखिरियालाय मानो खावनांगौ जाखो आंखौसो होनबाय नामा आफा माथो थिग खोनाबायना आफाया आंखौ डाइरेक्ट सिखाव खावदों होननानै बुंदों मा फोरमान दं आफा आं सिखाव खावदों होननानै नोंसो DSLR नांगौ बाइक नांगौ होननानै बुंबाय थायो मा थिग नोंसो आनैनि मालाखौ लानानै थाङाखैथ' जाबायला आंनि खोमाया मानो बेंगा जाथारनानै थायासैब्ला आफाया आंखौसो सिखाव साजायबाय जानो आंनि फिसालाखौसो सिखाव साजायबावबाय बियो गावनि हिन्जाव मोजाङा खावनानै खारबाय बेखौ फात्ता गैया र' सिखावखौ हमना मोनागौ माने सिखावखौ सिखाव होननानै बुंनो हामानो होमबालाय आंनि फिसाखौलाय मानो दोनदों नोंलाय आंथ' सासपेक्टसो खालामदोंना आंनि सायाव एसेबां फोथायनाय गैया आरोना आफा आं आनैनि मालाखौ सोरनो फानहैनो आंलाय बहा फानहैगोन आं जानो हागौ आं फैसा बिबाय थायो थेवबो आं फैसा खावाना माबायदि दुखुथिया जिउ आंना दुखुथिया आंखौ दिनै सिखाव होनबाय आफाया बिनिख्रुइ आरो गाज्रिसिन राव मायाव खोनाबावगोन आं दुखुथिया आंनि फिसालाखौसो नोङो बेफोरबायदि सोगाबदों आरोना आंनि फिसा एमाव राजाखौ बेफोरबायदि दा बुंथार नोंहा नोंनि हिन्जावखौ खबर लाग्रो बेनि उनावसो हम मालायफोरखौ माबा नागिरनानै दिहुन आंनि मालाखौ बे बाराबा हले नोंना बांद्राय जाथारबाय अमा राजा आंनि फिसालाखौसो एसेबां सना फिसाखौ सिखाव होनबाय नों आं दाउटसो खालामदोंब्रा दाउट खालामनायाव सिखाव जाथारो बे नङाना दाउटखौनो मानो खालामनांगौ नोंलाय फिसाया बेसेबां दुखु मोनबाय बियो आच्छा साम' खिंखिरियानो लाना खारबाय नामाब्रा र' फन हरनि आं नै माथो फनखौबो बिजिसो खालामनानै लाबाय माने आंखौ ब्लक खालामबाय आरो नंमारगौ नामाब्रा खोथाया साम' खिंखिरिया आंखौ थगायबाय नामाब्रा आंनि गारि गंसेखौबो लानानै थांबाय होमबा बियो आरो दाउदैनि सनाखौबो लानानै थांबाय आरो आंनिफ्राय 10 लाख दा साबायलै खर'आ डेन्जार साबायलै साम' खिंखिरिया आंखौ गाज्रियैनो थगायबाय होमबा गाज्रियैनो आंखौ फोथाय खेबस' खालामबाय होमबा साम' खिंखिरि मानो बिदि खालामखो नों मानो बिदि खालामखो मानो साम' खिंखिरि मानो आं नोंनो फैसा हरगोन होनबायना
न'आव दासान्दि फैसानि एसे प्रब्लेम जादों मानो बुजिया नों आं हरगोन होनबाय ना साननैसो ने आं मोजां मोनोथ' हंला नोंखौ नों बिनाय मानि आं होयोथ' मा नों मबाइल गोदान बायनो नागिरदों EMI आव लानो नागिरदों दे जागोन होनबा मबाइलखौ EMI आव ला आं मास मोनफ्रोमबो नोंनो फैसा हरगोन दे होनबा दोनथ'नोसै आं मिलाव माइ सौहैनो नागिरदों बे हंलाया मानो बुजिया आं हानाय मानि फैसा हरखायो माथो बिनो मालाय गार्लफ्रेन्डफोरा बयफ्रेन्डनिफ्रायसो फैसा लायो आंना बयफ्रेन्डनोसो उल्था फैसा हरनांगौ जोंलारियाहाय थाब थांदो नङाबा अखा हानानै होबा दिगदार जागोन आंखौसो थिनहरो आरो आयै लासिंसिं माइ सौनो हा माइ सौनायानो माबा लासिंसिं जाबाय सौहैथां जेबो नङा आंबो न'आव जि खामानि दङ आं माइ सौनो थांबाबो नों न'नि खामानिखौ मावनो रोंनाय नङा बेनिखायनो माइखौ आन्था सौनानै लाना फै आं जावगोन माबायदि खाफाल आंना हा न'खराव नोंल'सो आइ एसे एनैखौलाय मावखानांगोन ना दे थांदो होमबालाय मानोथो रुवाथि लाया हा रुवाथिखौनो मोनबाय दानि जुगाव मालाय बयबो बाहेरावसो खारलांजोबो कम्पानिफोरावसो मावहैग्रा जाबाय मालाय गामियाव रावबो थाला हाय खोनासं आं बेफोरखौ खोनासङाबानो जाबाय आरो सैथो खोथाखौ खोनासंखानांगोन नों गोखा मोनबाबो ओइ सामसे आयौ नों दखानाव थाङाखै थांनो नागिरदों आं आबे हानि खबरालाय माथो जाखो माथो सामब्राम देवानिया बारा मोजां नङानो बेनिखायनो सामब्राम देवानिखौ लिंनांला नामा आं हाफांखौ मोजां मानसि नागिरनो खिन्थादों दे होमबालाय मोजांनि बाथ्रा दा उनाव मा जागोन बुं मा लाबोयो लाबोदो दे बेरे आइजों लारियालाय खामानि थिनदों आं मिलाव माइ सौहैनो थिनहरदों आं ए गसाय नंगौना नङाब्ला नङा जाबाय एसे एनै खामानि थिनहोलांनि मानसियालाय अख्रायानो बांद्राय अख्रा गैयाबाथ' मोजाङानोमोन सासेल' जाबाय नालाय अख्रायानो बाराब्रा औहाय दे होमबालाय हागोनथ' माला फाननो हाबावगोनथाय बे हाखौ फाननानै थाबैनो अमा राजानो हरनांसिगोन मालायनि फैसाखौ मालाय बेसेबांथो लानानै दोननो आंलाय दाउसोदेलाय ओइ दाउसोदेलाय खोनायाखै नामा फै जोंहानाव दसे जिराय फै माबाफोरसो जादों नामा माथो मानसियालाय सिरि सिरिथार दाउसोदेलाय मा जाखो जिराय माबाफोर जादों नामा दाउसोदेलाय माबाफोर जादों नामा होननानै दासों माबाफोर जाथ'वाखै नामा होननानैसो सों मानो होनोब्ला दुखुआ आंनि सायखं बायदिसो मिथिबाय जेब्लाबो आंजों थाफायो दालाय मा जालायखो आरो नोंना पार्लारा साम' खिंखिरिया अमा राजानि फैसा लानानै खारबायनो मा साम' खिंखिरिया अमा राजानि फैसा लानानै खारबाय अमा राजानि फैसाबो लानानै खारबायनो आरो डायमन्डनि मालाबो लानानै खारबायनो आरो गारि गंसे आयौ मानो इदि खालामखो बे साम' खिंखिरिया साम' खिंखिरियासो आंखौ पार्लाराव लाखिदोंमोन दालाय आंलाय मा खालामनांगौ जाखो दे पार्लारनि खामानि मावनानै एसे एनै फैसा बुथुमदोंमोन आं गैला मास मोननैनि दरमा मोननो दङमोन बेखौबो साम' खिंखिरिया होलाङासै आंनो आयौ बिदिबाथ' बिराद जारला जाथारबाय दाउसोदेलाय दुखुहाय मासथिनि दुखु आरो बेनि सायाव आइयाबो आंखौ हाबा हरनो नागिरगासिनो आरो सोरजों हाबा हरनो नागिरखो एबारलाय सोर बोरायजों बाथामिस खालि आंखौ बोरायजोंल' हाबा हरनायखौ सानो आरो सरिहाय बमब्र'जों हाबा होनो नागिरदों आरो आयौ नंगौना नङासै होलायथो आं बुंबा आंखौ रावबो फोथाया खालि आंनि जिउआव बोराय हौवा हाथाय गनाय साल' बोरायाल' फैयो आरो आं बोराय हौवाखौल' डिजार्भ खालामो आरो आंथ' माथो उन्दैनिफ्रायनो मोजां हौवा नागिरखायोमोनलाय मोजां हौवाफ्रा आंखौ गोसो थोयैखायसो आं जानला मोनला जानांदों सरि दाउसोदेलाय आं माने नोंखौ बेलेग साननानै बुङाखैमोन आरोना बे बमब्र'खौसो होननायखौ आं एसे सोमोदों आरो आंबो गोमोदों आरो बमब्र' बिमाजों आंनि बिमाजों मालाय बियानि लिंखालायबाय नोंलाय माथो सानदों बमब्र'आथ' गाज्रि नङाना बमब्र'आ गाज्रि नङा नाथाय आंखौथ' बयबो गाज्रि होनो नोंबालाय माथो गाज्रिखायनो लुबैनायाल'सो एसे बारा नोंना आरो मानसिनि जिउआवलाय लुबैनायलाय थाखायो माथो सोरबा गारि मथर सोरबा मान सनमान सोरबा गाननाय जोमनाय जेरै नों मोजां हौवा नागिरदोंमोन नाथाय मोनाखैसो बेनोथ' मोजां हौवा नागिरनानै मोनासै गाज्रि हौवाफोराल' सौग्रोबाय थायो आरो दा बमब्र'जों हाबा जानांगौबाबो बमब्र'आ आंखौ उनाव खन्थायबाय थागोन ना बोराय हौवाजों खारफ्रामनाय होननानै अब्ला आं बोरै सहायनो दे आं बोराय हौवाजों खारफ्रामनायखौसो दाय हमबाय बियो बिदि मेल्ला सिख्लाफोर दङ माथो जायफोर सिख्लाफोरा बयफ्रेन्डफोरजों 10 बोसोर 15 बोसोर रिलेशनशिपआव थानानै ब्रेकआप खालामो साब्रै साबा बयफ्रेन्ड सोलायबाय थायो बैफोरबो मा हाबा जानाय हिनजावफोरनि खम नामा साब्रै साबा बयफ्रेन्ड लानायासो गाज्रि ना सासे हौवाजों हाबा जाफ्रामनानै फाथैलाय बिसिनाया गाज्रि
बेखौ मानसिफोरा बुजियाना खालि मानसिफोरनो सिख्लाल' जानांगौ आरो जायखि बै सिख्लाया 100टा सेंग्राजों लाइन मारिया मानो बे सिख्लाखौसो हाबा खालामगोन नाथाय मजबुरियाव हौवाजों हाबा जानानै हौवा गारनायखौ रावबो नायसना बेनिखायनो बमब्राजों हाबा जानो बायो आं जेबो बुंलाहाय दावसिदेलाय हाबानि खेत्रआव जेबो राय होजाया जों सोरबा सासे सिख्लाखौ बुंगोन आमुखिया जोबोद मोजां नों बेजोंनो हाबा जा बा आमुखिया जोबोद मोजां हिनजाव नों बेखौनो ला होननानै जों रावखौबो एडभाइस होजाया मानो होनोबा संसारखौ जोंथ' जायाना बैसोसो जानांगोन उनाव नांलाय खमलाय जाबा रायथिना होग्रायासो नाम मोनो बेनिखायनो आं जेबो बुङाहाय नों जेखौ मोजां मोनो नों जेखौ सानो बा बमब्रमाया मा सानो नोंसोर सानैबो मोजां रायलायलायदो आरो आंलाय मा सानोथाय आंथ' हाबा जाखाया नाथाय खोथाया बेनो आरोना गोसो थोनायखौ जिउआव मोनमारनाय नंला खोमा आरो गोसो थोनाय हौवाजों रायजो जाबा बोरै मोनगोन बेनि फिलिंसखौ आं मोननाय नंलादां आयो जिउ जायखौ मोजां मोनो मानो मोना दे जायखौ जिउयै माहामै मोजां मोनो बेखौ मोनमारा आरो जों मोजां मोनलायबानोखि मोनलायनांगौ होननानैबो खोथा गैया थेवबो गोसोखौ बुरखायनो गोब्राब मोनो आरोना जाय मानसिजों जों सानसे बेलासे इसिबां मोजां मोनलायनाय खोथा रायलायोमोन इसिबां मोजां मोनलायनायनि खोथा बाथ्रा होलायलायोमोन जों सानसे बै मानसियानो जोंनिफ्राय बेसेबांबा गोजानाव थांनाङो अब्ला बिनि मोन्दांथिखौ सोदोबजों जेबो रुजुनो हाया बेनिखायनोथ' आं दुखु मोनो आरो जाथिखौबो आं मोजां मोनबाय बाथा बिसा मालाय नोंनि बिनानाव फामेखौसो मोजां मोनबाय मा फामेखौसो मोजां मोनो औ आं फामेखौ गाज्रि बुङा आरो मानो होनोब्ला फामेया मालाय नायनोबो मोजां गुन गियानि बेनिखायनो जाथिया फसायदों आसलथे आं जेरै दङ बेखौ मानो मानसिफोरा फसाया दे जों मानसिफोरनि बायदिल' मानो जानानै थानांगौ दे आं मालायनि गाज्रि खालामाथ' आं मालायनि मोजांखौसो हास्थायो खुगायासो एसे आंना फाथो नांदेरनाय सुनाय नांदेरनाय दा आंबो सोरबा मोजां लाइफ पार्टनार मोनबा मा थिग मोजां जागौमोनदां मोननाय नंला जिउआव रावखौबो मोननाय नंला मिथिगौ ना दावसिदेलाय मालाबा जोंनि गोसोनि साननायफोरखौ थासारिनो बलिदान होनांगौ जायो थासारिया मा खिन्थायो जों बेजोंनो गोरोबनांगौ जायो नुबाय आं सन्थलाजों दा रायजो जानांबाय आंदि मालाबाबो मिथियामोन जि सन्थलाजों आंहा जुलि जागोन गोसो गैयाबाबो सन्थलाजोंनो हाबा जानानै दा बेजोंनो एडजास्ट जानानै थानांबाय औहाय एडजास्ट जानानैनो थानांसिगोन आरो जायखौ मोनो बेजोंनो होमब्लाबो बमब्राजों हाबा जायाहाय बाल्ला दुमफावआ दुखु मोनगोन दुमफावजों खेबसे रायलायदो आरो औ खेबसे बेखौनो खालामनोसै दे होमबालाय आं फैबाय दावसिदेलाय नोंनि दुखुखौ आं राननानै लानो हानायमोनब्ला आं लागौमोन नाथाय गोसो गोरबोनि दुखुखौ हाजारखि जों राननानै लानो साना मानो हानाय नङा जाय जोंखौ मोजां मोनो बा आं जायखौ मोजां मोनो बै सुबुंजोंसो जों राननानै लानो हागोन थारैनो जिउआव जों जायखौ मोजां मोनो बेखौ मोनमारनायमोनब्ला माबायदि जागौमोन जोंनि संसारा गोसोआव सोंनाय फैयो मिथिया मानोथाय दुखुथिया जिउ बिफाया दिनै आंखौ सिखावजोंसो रुजुबाय आरो मा रुजुनोल' डाइरेक्ट आंखौ सिखावखौनो होनबाय माथो आफाया माने आं सिखावसो जाबाय आरो न'नि बुस्थुखौनो खावथारगोन आरो आं मा न'निल' आं मालायनिखौबो खावा जेरै जारलालै मा नांगौ सिखाव होनथारखोब्रा दालाय नों सिखाव खावाखै आरो नोंबो आंखौ सिखावजोंसो रुजुबाय आरो दालाय सिखाव नङा मोगथांनि रानि जानानै फैसा बिख्ल'बाय थानाया नंगौथ' आरो होमबा माखौथो दुखु खालामदों माबालै न'आव आनैनि माबा माला गोमादोंनो डायमन्डनि माला मिन्थिदा हिरानि माला बेखौनो आफाया आंखौसो लादों सानदोंब्रा आंखौबो सिखाव होनफाबा गैलालै नोंखौ होनालै आंखौसो होनदों मालाय बेखौनो दुखु खालामदों आं आंखौ बोरै सिखाव बायदि नुथारखो बे आफाया बिराद बोरैबा मोनथारबाय आं एमाव राजा आंनि फनखौ मानो रिसिभ खालामाखै नों फैसाखौ लाबा लानानै आंनो होफिनाखै दाबो मानि फैसा मोनलाय मानि फैसासो होननानै बुंबाय दाखालि नों आंनिफ्राय 350 थाखा लांनाया होगोन हरदो दानो आं जेरावबो खालाब्रा मा बिलाबायोब्रा जेराव नुयो बेयावनो मानसिनाव फैसा बिगोन नामा नों आं आंनि फैसाखौसो बिदों दा आंनोबो नांगौ फैसाखौ होगोन होनखाबाय दा आं दा बिराद खर' गुदुं जानानै दं मिन्थिया आङो नांगौ समाव आं नोंनो फैसा होखायो जेब्ला नांफिनगौ जायो मानो होआ नों होगोन थाबा होगोन ना एबारनिफ्राय आंनाव फैसा बिनांला नों नोंनो भिगाव होबाय आं मा नांगौ बि आंखौ नांगौ
बिबायारिफोरनो ओरैनो फैसा होयो नालाय नोंखौ भिकआव होदों होननानै बुंना थांबाय आंखौ भिकारिजोंसो रुजुबाय बियो र'लाय गारलाना होगोन आं बिनो फैसाखौ बुंलाय नोंना बेसेबां फैसा दंबावोलै बारा गैला 2000सो दङ 2000खौनो नों 1000 आं 1000 लानोसै नोंखौ बिराद गाज्रि अबस्थायाव नुबायलै दे 2000खौनो लादो नों नंमारगौ ओमफ्राय मोगथांनि रानि जानानै ओरैबायदि रायलायगोन आङो फैसा बिख्ल'जोबगोन आं बोरै बिख्ल'नोब्रा न'आवनो माथो सिखावनि माबानि दावराव दावसि जागासिनो बेफोरबायदि खेत्रआव आं बिफाखौ बोरै लुथिबावगोनलै साननैसो थाथ'नोसै नामा दे बिदिबालाय खोनाबायना मा जालायखो बै दुब्लि गेजेराव सोरनिबा खर' दङ खर' मानसिनि खर' ना मोसौनि खर' मानसिनि खर' होनबायना नङा नङा मोदोमालाय दङना गैगोना गैया मोदोम गैया खर'ल' हौलाय नायनि नंखाय बुंदोंबा दिगदारसो दं आं नंखाय बुङाखै दे आरो नंगौ बुंदोंबा नोंबो दिगदारसो दं दाव माबार नंखाय बुंदोंब्ला मोनफ्लाङोलै नों दुलुर आइला मानसिसो माथो मानसियालाय थैखोना माखो दे आंलाय गिबाय गोथैयानो गोदान जायाखैथ' आं खारबायलाय साला खारबायसो माथो बेलाय आं गिबाय आंबो खारनोसै द्र' थैदोंना थैयाखै नायग्रोनि हां लादोंना लायाखैलाय मानसिखौ बोरै सिनायोब्रा थैनाया माबायदि थांनाया माबायदि दुलुर आं मिन्थिया साला नोंलाय मा मिन्थिगौ नोंथां गाराय गोथां मानसि थैबाय नामाब्रा आं गिबाय फै थांनोसै आंबो गिदोंब्रा गिनायखौ दाबसे जायगायाव दोनथ'दों आं र' मोनामसुनि थैयाखै दुलुर थैयाखै दै नांगौनो बेनो नोंथां गाराय गोथां र' दसे सैज' खालामबाव रम्बां दै लायनि र' दसे थाथ' रायजो राजा लोगो नोंथांमोन मोनसे फोस्रावनाय मोजाङै खोनासंलाय लाब्रा सिजन 2खौ नोंथांमोना जानुवारिनिफ्राय नुगोन दे बेवहाय जोंखौ नुथ'नाय नंला आरो मानो होनोबा अमा राजामोना गोदान महरै गोदान साबजेक्टआव फैगासिनो दङ अब्लासिम नोंथांमोना भिडिअखौ डिसेम्बरसिम इन्जय खालामबाय थादो लाब्रा बड' सिजन 1खौनो सिजन 2आ धामाका लाबोगासिनो दं नोंथांमोननि गेजेराव आसा खालामो नोंथांमोना सिजन 2खौ बरायगोन खोन्थाखानानै होखानाय जाबाय मानो होनोब्ला सिजन 2खौ थाब लाबोब्रबबा नोंथांमोना जाहाथे आन्दाया आरो मारै अमा राजाया सेंग्रा जाफिनखो मारै सिख्ला जाफिनखो होनलायलायनानै बुंनो नाङा आरो दे बेनिखायनो खोन्थाना होनाय जाबाय भिडिअखौ दिनैनिखौ माबोरै